बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ आं बावहरग्रोनाय थाबाय। गोबां आं दिनै उदालगुरिनिफ्राय फैनानै बे चिराङाव बे आइपुवालियाव फैनानै जेरै नंगौ बाथ्राफोरखौ नोंथांमोननो खोन्थानो हास्थायदों। आंनिफ्राय मोनथिनायनि उनाव नोंथांमोनाबो आं बायदियै खामानि माव। जायफोरा मोनथियाखै, जायफोरा दिनैनि बे सावरायमेलाव नुजाथिफैयाखै, बिथांमोननो खोन्थानो थाखाय नोंथांमोना दायित्व लानांगोन रायजोफोर। दिनै जोंनि जि जारिमिन गासैबो मोनथिगौ। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जों गोरोबथाबो खालामदों आरो एनडिएफबि हिसाबै गोरोबथा खालामदों। जोंनि गारबोनाय माखासे जारिमिनफोरखौ आं बुंनो हास्थायदों। एनडिएफबिनि सिगां बिएसएफ महरै जोंनि आफादा जोनोम मोनदोंमोन। जाय आफादखौ दिनै जोबथेसालियाव थाबाय थानाय बेसेबांबा गोलाव जाथिनि मुङै सेक्रिफाइस खालामबोनाय सासे लिडारा दिनै 1986 नि बै समाव 3 अक्ट'बर गावनि गामियाव अर्थात अदला खासिबारियाव बियो दादोंमोन। आरो बे बर' सिकिउरिटि फर्स अर्थात बिएसएफआ फुटबल गेलेनो थाखाय जोनोम मोनाखैमोन, मेथाइ खननो थाखाय जोनोम मोनाखैमोन। बे संगठना रंजानो थाखाय बा धन सम्पति खामायनो थाखाय रन्जन दैमारिया दादोंमोन। जाय व्यक्तिया बै समाव एमए कमप्लिट खालामदोंमोन पलिटिकेल साइन्सआव, बियो जुदि गावनि थाखाय सिन्था खालामनायमोनब्ला मोजां मोनसे साख्रि लानानै गावनि न'खरखौ मोजाङै दैदेनलांनो हायोमोन। गारि गुरा धन सम्पति गासैखौबो बियो आरजिनो हायोमन। नाथाय बिथाङा बेखौ खालामाखैमोन। बै टाइमाव बिथाङा साननानै नायदों आरो बिथाङा जोंनो फोरमायदोंमोन। गोबां गिदिर गिदिर मेल मिटिंआव बिथाङा बुंथिदों गावनि स्पिचआव। जेब्ला बिथाङा मेघालयआव फरायगासिनो दङमोन अब्ला बर' हारिखौ बिथाङा नायहरदोंमोन गोजाननिफ्राय आरो गुबुन जौगानाय हारिफोरखौ बिथाङा नायदोंमोन। दिनै गुबुना बुहुमावनो दिनै सोरगोआव थानाय बायदि, नाथाय जों बर'फोरा दिनै जोङो नोरोगाव थानाय बायदि। जोंनियाव बै समाव लामा दोंसे मोजां गैया, इलेक्ट्रिसिटि गैया, मोजां हस्पिटाल गैया, ट्रिटमेन्ट मोजां हस्पिटालाव जोंनि मानसिफोरा मोना। जोंनि ओनसोलाव प्रभिन्सियेल स्कुल गैया, कलेज गैया, इउनिभारसिटि गैया। बे बाथ्राखौ बिथाङा सिन्ता खालामदोंमोन आरो बिथांनि साननायाव बे बिएसएफआ जोनोम मोनदोंमोन। बिएसएफआ दिनै हाथियारनि संग्राम खालामबोदों आरो बेबायदिहै बर' जातिखौ बुहुमनि बिखायाव गोमालांनो नागिरनायनिफ्राय दिनै गाबथानो थाखाय खामानि मावबोदों। जारिमिना दिनै बेखौ रोखायै फोरमायदों। जोंनि गोबां दावहारु लोगोफोरा बे बिएसएफ बा एनडिएफबिआव गावखौ थिसननानै बर' हारिनि थाखाय जिउ बावदों रायजोफोर। दिनैसिमबो हारिया थांनानै थाथों होननानै जोंनि गोबां मुंख्लंफोरनि गोथै सहआ मानास हाग्रा गेजेराव दङ। सोरनिबा गोथै सहआ दिनैसिमबो भुटानाव दङ, सोरनिबा गोथै सहआ दिनैसिमबो म्यानमाराव दङ, बांलादेशआव दङ। बिथांमोननि जिउ बावनाय, बिथांमोना मुंख्लं जानाया दिनै ओरैनो नङामोन रायजोफोर। जातिया बुहुमनि बिखायाव थांनानै थाथों होननानै बिथांमोना गावनि आगोमा थै जिउखौ बावदों। दिनै सोरखौबा मोजां मोननाया बुहुमाव जिउ होनानै मोजां मोननायनिख्रुइ देरसिन मोजां मोननाय जेबो एग्जाम्पल गैया। मोजां मोननाया जोंहा गोबां रोखोमनि थायो। नोङो सोरखौबा खोथादों मोजां मोनो, सोरखौबा नोङो रां होनानै मोजां मोनो, सोरखौबा नोङो माबा मोनसे हेफाजाब खालामनानै मोजां मोनो। खिन्थु जिबन, थै आरो जिउ होनानै मोजां मोननायनिख्रुइ पृथिबियाव आरो जेबो एग्जाम्पल गैया। दिनै बिएसएफ एबा एनडिएफबिनि बेकग्राउन्डनिफ्राय जोंनि गोबां दावहारु लोगोफोरा जिउ आरो थै होनानै हारिखौ फोथांनो थाखाय मोजां मोनदों। बिथांमोननिख्रुइ देरसिन रावबो हारि अनग्रा गैया, बिथांमोननिख्रुइ देरसिन दिनै पृथिबियाव एग्जाम्पल गैया। स' बेबायदिहै एनडिएफबि एबा बिएसएफआ बै समनिफ्राय जातिखौ गाबथादों। जोङो गोरोबथा खालामनो गोनां जाबाय। गोरोबथाखौबो जों बै समावनो बुंदोंमोन, जों जिबायदि लुबैदोंमोन जों बेबायदि गोरोबथा मोनाखै। जायनि थाखाय जोंनि गोरोबथानि उनावबो जोंनि दैदेनगिरिफोरा जोबथेसालियाव थानो गोनां जादों। गोरोबथानि उनावबो जायनि थाखाय जोंनि दैदेनगिरि बा जोंनि लोगोफोरनि केसफ्रा मोनसेबो उइथड्र जायाखै। बेबायदि गासै बिथिङाव जों नोजोर होनानै गोरोबथाया जोंनि लुबैनाय बायदि जायाखै होननानै जों रायजोनि गेजेरावबो फोरमायदों। खारन जोङो सावरायनाय समाव सारमोनजों थाफानानै जों मोनदों, जों बाहागो लाबोदों। जों जि गोसोखां बिलाइखौ सेबखांनानै होदोंमोन, बे गोसोखां बिलाइनि माखासे पइन्टसफोरा बेसेबांबा गोजौमोन। नाम्बार 1आव जोङो आलादा रायजो सेपारेट स्टेट बर'लेण्डखौ जोङो लिरदोंमोन। बिनिफ्राय जोबनाय पइन्टआव जोङो जेनेरेल एमनेस्टिनि बाथ्राबो जों लिरदोंमोन। जाय दफा, जाय पइन्टसा दिनै दफा महरै जुदि एमअएसआव फैयोमोनब्ला बा दफा महरै दिनै फैयोमोनब्ला गोरोबथायाव जोंनि गासै दायफोरा खमा मोनगौमोन। बेबायदि मोजां पइन्टसफोरखौ जों लिरदोंमोन आरो बर' इयुथ्सफोरनि थाखाय जोङो बर' रिजिमेन्ट नांगौ होननानै बेबायदि पइन्टसफोरखौबो जों सोदोंमोन। आरो बे गोसोखां बिलाइनि सायाव जों जेब्ला भारत सरकारजों सावरायगासिनो दङमोन, बै समाव जाय व्यक्तिखौ भारतनि सेन्ट्रेल केबिनेटआ एपइन्टमेन्ट होनानै नोंथाङा थांदो एनडिएफबिजों सावरायहैदो आरो बर' हारिनि गथै जेंनाखौ एनडिएफबिनि गेजेरजों सुस्रांदो होननानै जाय व्यक्तिखौ थिनहरदोंमोन, बेजों सावरायबाय थानाय समाव जोंनि सावरायनाया मोजां रोखोमै दावगादोंमोन। बेखायनो दिनै जों बुंदों सम बारनायजों लोगोसे थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जि गोरोबथा, बे गोरोबथाया दिनै बर' हारिया लुबैनाय एबा एनडिएफबिआ लुबैनाय बायदि जायाखै। जायनि थाखाय दिनै जोङो एसेबो रंजानो हायाखै। दिनै नोंथांमोना आं फोरमान होनो नागिरदों, 2003 मायथाइयाव बिएलटिआ सुक्ति खालामबाय बिटिसि सुक्ति खालामनानै जों एसेबाबो फिल खालामदों बे गोरोबथाया मोजां होननानै। जोंनि लामाया मोजां नङामोन, बिटिसि सुक्तिनि दारै जोंनि लामाया मोजां जादों। जोंनि ओनसोलाव हस्पिटाल गैयामोन, बिटिसि सुक्तिनि दारै जोंनि गेजेराव हस्पिटाल मोनफैदों। जोंनि गेजेराव इउनिभारसिटि गैयामोन, बिटिसि सुक्तिनि दारै जोङो इउनिभारसिटि मोनदों। जोंनि गोबां बर' गामिफोराव
खोमसि समाव हरनि समाव खोमसियै थानो गोनां जायोमोन दिनै जोंनि गासै गामिफोराव दिनै मोब्लिब गोहोआ थांदों बेबायदियै सुक्तिनि गेजेरजों जौगानाया जोंनि गेजेराव फैदोंमोन मोजां सुक्ति मोनबा जोंनि गेजेराव फैगौमोन आरो बेवहायनो जों दिनै बुंदों थांनाय जानुवारिनि 27 तारिखआव बे गोरोबथाखौ लानानै दिनै UPPL एबा प्रमद बर' बिथाङा बुंबाय थादों जोंनि गेजेराव सान्ति फैदों होननानै नाथाय हैदिनखालि जों स्पष्ट बुंदों जोंनि गेजेराव साव फैदों होननानै जोंनि गेजेराव दिनै असान्ति फैदों बे सुक्तिनि गेजेरजों ना मानो बुंदों जोङो ओरैनो बुङाखै रायजोफोर फोरमानजों लोगोसे प्रुफजों लोगोसे बुंदों BPFनि जि 15 बोसोर 17 बोसोर जि सासन बे सासनाव दिनै बर' फिसाफोरा गामियाव थांनानै जि सिबिदों न' सिफाय जायाखैमोन जोंनि गिर्जाया सिफाय जायाखैमोन जोंनि थानसालिया सिफाय जायाखैमोन दिनै बेयावहाय जोङो बेफोर गासै बिथिंखौ नायनानै बे सुक्तिनि गेजेरजों दिनै जोंनि गेजेराव असान्ति एबा सावा फैदों होननानै जों बुंनो बाध्य जादों बे सुक्तिनि गेजेरजों दिनैबो जोंनि गोबां दैदेनगिरिफोरा जोबथेसालियाव थानो गोनां जादों रावबो गवाखै गनायनि जेबो राहाबो गैया बेबायदियै दिनै अयनाय भाबै NDPF फिनिशिं जादों नाथाय मोनसे बाथ्राखौ जोङो जेब्लायबो गोसोआव लादों जों जिहेतु जातिखौ गाबथानो थाखाय जोंनि मुंख्लंफोरा जिउ बावदों जातिया दिनै राजखान्थिजों थेर बेथेर जाथों होननानै जोंनि बाम्बुरगोरा जोंनि जाब्रां सारमोना जिउ बावाखै हारिया जेथिंबो देदगा दुदगायै थांना थानो हाथों होननानै बिथांमोना जिउ बावदों जोंनि बर' फिसाफोरा गावनि जायगायावनो न' बां सिफायना होजाथों होननानै जोंनि मुंख्लंफोरा जिउ बावाखै जोंनि बाथौ थानसालिया सिफायना होजाथों जोंनि जायगायावनो होननानै जोंनि लोगोफोरा बुख्रुब जायाखै दिनै बेबायदि गासै जोंनि दुखु दाहाखौ जों नायबिजिरफिनदों आरो मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै दिनै जोङो राजनितिकआव बाहागो लानो गोनां बाध्य जादों बे थांखिनि थाखायनो दिनै आं उदालगुरिनिफ्राय नोंथांमोननि सेराव मोनफैदों रायजोफोर जोङो थाखा फैसा खामायनो थाखाय राजनितियाव फैयाखै अर्थात 7 तारिखआव जानो गोनां जि बिसायख'थि MPनि बे बिसायख'थियाव जोङो नांगोलनि सावगारियाव भट होनांगौ एबा खाम्फा बरगयारिखौ क'क्राझार समस्तिनिफ्राय MP महरै दिल्लीयाव दैथायहरनांगौ होननानै जोङो थाखा फैसा खामायनो फैयाखै रायजोफोर एकमात्र दिनै जोङो राजखान्थि नोजोरजों नायदों राजखान्थि नोजोरजों जोंनि हारि जोंनि हा जोंनि धोरोम जोंनि राव हारिमु गासैबो दिनै अलखदाव गोग्लैनायखौ नुनानै गोदोबो जोङो DSF बा NDP हिसाबै जातिखौ गाबथाबोदों बासायबोदों बिपदनि समाव जोङो गसंबोदों दिनै जोङो एक्स जाखांनायनि उनावबो राहा गैया जों राजनितिकआव बाहागो लानो बाध्य जादों रायजोफोर आं जुदि थाखा फैसानि थाखाय उदालगुरिनिफ्राय चिराङाव फैनायबा BPFआव हाबामोन आं आदामोननाव फैयामोन UPPLआवसो थांगौमोन आङो सानथामनि सिगां फेसबुकफोर लाबानो नुदों माखासे व्यक्तिफोरखौ जायफोरा बर'लेण्ड स्टुडेन्ट इउनियननिमोन बिथांमोना UPPLआव जानानै गौथि गौरि थाखा लादों आंबो बिथांमोनजोंसो थांगौमोन जुदि आं थाखा आरजिनो लुबैनायमोनब्ला आंहा जुदि थाखा आरजिनायनि सिन्ताधारा दङमोनब्ला आं UPPLआवसो जइन जागौमोन खारन BPFआ दिनै सरकाराव गैया फैसा गैया नाथाय जोङो बे थांखिनि थाखायसो फैदों रायजोफोर जोंखौ फोथाय आरो जोंहा नोंथांमोननि सायाव फोथायनाय दङ जाय समाव नोंथांमोना जोंखौ सहाय खालामदों गिलु बालु समाव जोंखौ जाहोयो होननानै मिथिब्ला नोंथांमोना बुजायोमोन जोंखौ दोनो होननानै मिथियोबा सोरबाया गावजादों जोंखौ लामा सिनाय मोनियाव लामा बारहोदों होननानै मिथियोबा जेलाव थानो गोनां जादों बेबायदि समावबो NDPखौ अर्थात DSFखौ नोंथांमोना सहाय खालामनो नागाराखै बिनि फोरमाना जारिमिना दिनै रोखायै फोरमायदों दिनैनि तारिखआव जोंनि खावलायनायाव नोंथांमोना जोंजों लोगोसे थाफायोब्ला जेबो गिनो गोनां गैया बेबायदि गिनो गोनां गैयि टाइमाव नोंथांमोना जोंखौ अनसायगोन नोंथांमोना जोंनि बाथ्राखौ खोनासंगोन होननानै आं फोथायनानै दिनै नोंथांमोननि खाथियाव फैदों रायजोफोर जोंहा दिनै बेबायदि जेंनाफोरा नुजानायखाय जोङो राजखान्थियाव दिनै बाहागो लानो बाध्य जादों रायजोफोर दा माबायदि जेंना दिनैसिमबो दिनै जोंनि आफादगिरि जों लोगोसे NDPनि गोबां दावहारु लोगोफोरा जोबथेसालियाव थानानै दङ बिथांमोना दिनै गोरोबथानि गेजेरजों गनानै फैयाखै दा गनानै फैयाखैब्ला बिनि अपसनखौ जों नागिरनांगोन बिथांमोनाबो जोंबायदि उदाङै गावनि न'खराव फैनानै गावनि बिमा बिफाजों थाफैनानै रायजो जानांगौनि मोन्थाया दङ जोंनि गेदेमा रन्जन दैमारि बिथाङा हारिनि थाखाय बेसेबांबा गोबाव सम हाग्रा बंग्रा थानानै सेक्रिफाइस खालामबाय बावसोमबोबाय बैबायदि व्यक्तियाबो जोंनि गेजेराव फैनानै नोंथांमोनजों लोगोसे सावरायफैनो मोननांगौनि मोन्थाय दङ थ' बेबायदि व्यक्तिफोरखौ दिनै इनाय भाबै राजनितिकआ सिङाव सोसननानै दोनदों जोबथेसालियाव दिनै जोंनि दैदेनगिरिफोरखौ दोनदों बेयावहाय बिनि राहाफोरखौ दिनै जोङो राजखान्थियाव मोनगोन बेखौ फोथायनानै जों दिनै नागिरबोदों आरो खाम्फा बरगयारि बिथां BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथांमोनजों जों जिरायनानै जों सावरायदों जोंनि गासै NDPनि जेंनाफोरखौ बिथांमोननो खोन्थादों जेब्ला जोंनि बाथ्राफोरखौ बिथांमोना खोनादों अब्ला फंसेल' बाथ्रा बुंदों जे खामानि माव जों जुदि देरहायोब्ला नोंसोरनि गासै जेंना जेंसिखौ जोङो बोस्रांनानै होगोन होननानै बुंदों आरो जोंहा फोथायनाय दङ हाग्रामा महिलारि बिथाङा सासे एक्सपिरियेन्स गोनां व्यक्ति बिथाङाबो BLTनि हाथियारनि संग्रामखौ बिथाङाबो खालामदोंमोन बिथाङाबो केस दङमोन बिथाङा गासै BLT गावजों लोगोसे गासै BLTफोरनि केसफोरखौ उइथड्र खालामनानै बिथांमोना फ्रि जानानै थादों एक्सपिरियेन्स हल्डार बिथाङा रोंगौथि दङ मावबोफेरदों बिथाङा बेवहाय जोंहा बिथांनि सायाव बांसिनै फोथायनाय दं आरो दिनै UPPLखौ जों मानो फोथाया आं साननैसो सिगां मथंगुरियाव केम्पेनाव सासे मानसिखौ लोगो मोन्दोंमोन
जाय बेक्तिया माइनरिटि कमिउनिटिनिफ्राय थांनाय UPPLनि बे BTCनि बिसायख'थियाव UPPLनिफ्राय बिथांखौ मथंगुरियाव केन्डिडेट महरै प्रमद बर' बिथाङा दैखांदोंमोन जाय बेक्तिनि मुङा शाहजाहान आली। शाहजाहान आलीखौ जों जेब्ला लोगो मोनदों बिथाङा फंसे बाथ्रा जोंनो फोरमायदों। आङो सानसेखालि सोंदोंमोन प्रमद बर'खौ जे बिटिआर सुक्तियाव सागान होनाय रन्जन दैमारि बिथाङा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बिथांखौ बरननायनि सायाव नोंथांमोना मा खामानि मावदों मा खामानि मावगासिनो दङ एबा नोंथांमोना मा सिन्ता खालामो होननानै बे शाहजाहान आलीया प्रमद बर'खौ सोंदोंमोन। अब्ला प्रमद बर'आ सिदायै मोनसे खोथा बुंबायनो नों जेननाय सासे बेक्ति नों सिरि था नों जेबो मिथिया नों मानो खर' सादों जायफोरा जेलाव दङ जेलावनो थाथों आरो जेलावनो सेवथों होननानै प्रमद बर'आ बिथांनि सिगाङाव बुंदोंनो। अब्ला शाहजाहान आलीया बागदावबायनो दिनै गावनि हारिनि सासे दैदेनगिरिखौ बियो इसिबां गाज्रि राव जुदि बुंनो हादोंब्ला आं सासे माइनरिटि कमिउनिटिनिफ्राय फैनाय सासे बेक्ति आंनि सायाव बिथांनि सिन्ताधाराया माबायदि जागोन। बै दिनानिफ्रायनो बै बेक्तिया प्रमद बर'निफ्राय साननायखौ दोरोदनो हमबाय गोजान जानो हमबाय आरो फैयै फैयै बिथाङा BPFआव जइन जानानै दिनै धुमधाम खाम्फा बरगयारि बिथांखौ देरहानो थाखाय खामानि मावदों। अब्ला बेबायदि दैदेनगिरिफोरखौ जोङो माबोरैहाय सहाय खालामनो रायजोफोर जोङो ओरैनो खेला खेलायाव BPFखौबो जों सापर्ट खालामनो फैयाखै जोङो सैथोथिखौ नागिरदों जायजों थाङोबा जोंनि हारिया बासायजागोन जायजों थाङोबा जोंनि दिनै गोमानो थांनाय हाया बासायजागोन जायजों थाङोब्ला दिनै जोंनि सिफाय जानो नागिरनाय गामिया बासायजागोन जायजों थाङोबा दिनै जोंनि थानसालिया बासायजागोन जोंनि ब्रह्म मन्दिरा बासायजागोन जोंनि गिर्जाया बासायजागोन जायजों थाङोबा जोंनि दखनाया जोंनि आर'नाइया जोंनि राव हारिमुआ बासायजागोन बे बिथिङाव नोजोर होनानैसो जोङो BPFखौ सापर्ट खालामदों रायजोफोर। मानो 15 बोसोरनि सिगां जोंनि थागिबि फिसाफोरा जोंनि जायगायाव आलाय सिलाय जायाखैमोन। बावैसो समनि सिगां आं मोनसे भिडिअ नुदों बुरै आबै सासे बैसो माने 60-55 इयार्सनि सासे आबै बिथाङा गावनि थफ्लाखौ जुना लानानै गिलु बालुयै बिथाङा गावनि न'आवनो मोनसे बारिजों खनाजों दोनबाय थायो आरो मिडिया थांनानै सोंदों आबै नोङो मानो बेबायदि अबस्थायाव दङ जेब्ला सोंदों आबैया फोरमायदों जे जोंनियाव फरेस्टारफोर फैयो पुलिसफोर फैयो आं बुरै अबस्था आं बुजानो गियो बेवहाय आंनि मैल्यबान जिनिसफोरखौ आङो खाथुमनानै लादों खारनो थाखाय गामियाव रावबो थानो हालिया हौवाफोर गासैबो खारथिंलाबायना थानो गोनां जादों। मानो जादों दिनै जोङो गावनि हायावनो आलाय सिलाय जानो थाखाय संग्राम खालामाखैमोन बिनि थाखाय जोंनि बिर जोहोलावफ्रा जिउ बावाखैमोन बे अबस्थाखौ दिनै सोर लाबोदों 15 बोसोर बा 17 बोसोर BPFनि सासनाव जों बिदि आलाय सिलाय जायाखैमोन रायजोफोर। दिनै बेवहाय जोङो नायबिजिरदों बेवहायनो दिनै जों बुंदों राजखान्थिनि जेंनायाव जोंनि हा हु जोंनि राव हारिमु जोंनि धोरोम जोंनि संसार जानाय गासैबो दिनै थेर बेथेर जानो थांदों। गोदोबो दिनै जातिखौ बुहुमनि बिखानिफ्राय जोबलांनो नागिरनायखौ नुनानै NDPआव गोबां बर' जोहोलावफोरा जिउ बावसोमनानै जातिखौ बासायदों गोमालांनो नागिरनाय मुगै जानाय जातिखौ गिजानाय आरो फोथांफिननो थाखाय खामानि मावदों। दिनैबो जोङो राजखान्थि बिथिङाव जोंखौ जिहेतु फोजोबनो नागिरदों मालाबा धोरोमजों सोखावनानै जोंखौ थुब्ला थुब्लि खालामनो नागिरदों मालाबा जोंनि हाखौ सिख'नो नागिरदों जोंखौ बुहुमनि बिखानिफ्राय खोमाफिननो नागिरदों जोंनि थैजों बायजानाय जि पलिटिकेल सिस्टेम जि BTC बेखौ दिनै स्क्रेप खालामनो नागिरदों सोरबाया इन्जय खालामनो नागिरदों सोरबाया लाना थांनो नागिरदों बेखौ दिनै जों बुंदों राजखान्थियारि जेंना जोंनि गेजेराव फैदों आरो बे जेंनाखौ गाबथानांगौनि थाखाय दिनै XNDPआ जेरावबो थांनाय खामानि मावदों गोदो जेरै जातिखौ बासायनायनि खामानि मावदों दिनै जोङो एक्स जाखांनायनि उनावबो जिरायनांगौ टाइमावबो जाति बासायनांगौनि थाखाय रियेल पलिटिक्सआव माने गोग्गो मोनसे राजखान्थिखौ लाबोनांगौनि थाखाय जों खामानि मावदों रायजोफोर। दिनै गोबां रोखोमनि जेंना आं नोंथांमोननि बे गोबां जायगायाव बै समाव बुंदोंमोन दिनै परिबर्तन प्रमद बर' बिथाङा परिबर्तननि स्ल'गानजों दिनै BTCआव सासनाव फैनो नागिरदों नाथाय जि परिबर्तनखौ प्रमद बर'आ लाबोनो नागिरदों बे परिबर्तना जोंनि थाखाय मोजां नङा होननानै जोङो थांनाय 2020 मायथाइनि BTC इलेक्सनावनो जोङो गारामा फुवार जों बुंदोंमोन जे सोलायनाया मोननै रोखोमनि थाखानाय मोजांनिफ्राय गाज्रियाव फैनाय बेबो सोलायनाय गाज्रिनिफ्राय साबसिनाव फैनाय बेबो सोलायनाया मोननै रोखोमनि अर्थात परिबर्तना मोननै रोखोमनि प्रमद बर'आ जि परिबर्तनखौ लाबोनो नागिरदों बियो थाखानाय मोजांनिफ्राय गाज्रियाव फैनाय परिबर्तनखौसो लाबोनो नागिरदों होननानै जों बुंदोंमोन नुबाय दिनै जामारदों BTCआ बेबायदिनो गोबांथार जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा BPFनि सासननि समाव साख्रि बाख्रि मोनदोंमोन गोबां BTCनि रायजो राजाफोरा दिनै सोरबाया थिका मावनानै गावखौ फसंथान खालामनो हादोंमोन रांखावरि बिथिङाव जौगालांदोंमोन बेपारिफोराबो बेपार खालामनानै गावनि न'खरखौ सालायनो हानाय जादोंमोन दिनै जोंनि गिर्जा न'आ बै समाव सिफाय जायाखैमोन जोंनि बाथौ थानसालि जोंनि ब्रह्म थानसालिफोरा दिनै सिफाय जायाखैमोन नाथाय दिनैनि तारिखाव UPPL गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगोनो बे गासै घटनाफोरा जादों रायजोफोर बेवहायनो जों बुंनायमोन बै समाव जि परिबर्तन दिनै प्रमद बर'आ लाबोनो नागिरदों बे मोजां परिबर्तन नङा थाखानाय मोजांनिफ्राय गाज्रियाव फैनाय जि परिबर्तन बेखौसो लाबोनो नागिरदों होननानै
दिनै मेगनजोंनो नुदों रायजो राजाफोरा गोबां नोंथांमोननि बे ओनसोलनि जोंखौ बै समाव बुंनाय बाथ्राखौ खोनानाय व्यक्तिफोरा दिनैसिमबो जोंखौ फन खालामो फंबाय नोंथांमोना जि बाथ्राखौ बुंनानै गालांनाय गासैबो आखरे आखरे जाजोब्बाय होननानै आरो जोंनिफ्राय हेफाजाब नागिरो गोदोबा हागौमोन जोङो बे जोंनि न'खौ सिफायनाय टाइमाव बहाबा गुलदुम गुलदाम खननैसो खालामना होबानो स्रि स्राय जानानै थागौमोन नाथाय दिनै जों बेबायदि अबस्थायाव गैलिया जोंनि गासैखौ जों गथायबाय आरो जोङो संगठनखौ सिफायबाय जायनि थाखाय जों एनडिएफबिनि सिगाङाव एक्स लिरनो गोनां जादों थ' जोंहा उफाय गैया बेबायदि जेंनाखौ हमथानांगौ मादों राजनितिकजों हागोन बेखौ बुजि मोननानै दिनै जों खामानि मावदों आरो जोंनि सिन्ता धारा बा जोंनि साननाय हनायजों जों बुजि मोनदों राजखान्थिखौ नागारनानै जोङो गसंथिरनो हाया उइदाउट राजखान्थि उइदाउट पलिटिक्स जोङो हां लानोबो गोब्राब राजखान्थिखौ नागारनानै दिनै धोरोमा रैखाथि जाया राजखान्थिखौ लानानै नागारनानै दिनै हारिया रैखाथि मोना राजखान्थिखौ नागारनानै जोंनि हा हुआ रैखाथि मोना जुदि बे राजखान्थिया जोंखौ मोजां मोननाय व्यक्तिनि आखायाव थायाब्ला हारि आरो सुबुङा दिनै आलाय सिलाय जायो बेवहाय रायजो राजा नोंथांमोना बिपिएफनिनो सोद्रोमाखा बेवहाय आं फंनैसो बाथ्रा बुंनो आं हास्थायबावदों दिनै थांनाय 2020 मायथाइयाव जालांनाय जि गोरोबथा बे गोरोबथानि गेजेरजों एनडिएफबिआ गासै हाथियारफोरखौ जोङो भारत सरकार आरो आसाम सरकारनो गथायदों गुवाहाटीनि जिएमसिनि अडिट'रियामाव जोंनि गासै मुवाफोरखौ जोङो सोरखारनो होनानै सारेन्डार जादों थांनाय 2003 मायथाइयावबो बिएलटिआ सुक्ति खालामखांनायनि उनाव गासै हाथियारखौ क'क्राझारावनो सोरखारनि दैदेनगिरिफोरनि सिगाङाव गथायदोंमोन बेयो मोनसे नियम रायजोफोर बेखौ मावथारनांगौ जायो 2020 मायथाइयाव जि गोरोबथा बे गोरोबथायाव एनडिएफबिआल' सागान होआखैमोन एनडिएफबिआल' सिगनेसार होआखैमोन दुलाराय बर' फरायसा आफादाबो सिगनेसार होदोंमोन जोंथ' हाथियार गथायनायनि सारेन्डार जाबाय आफादखौबो जों सिफायबाय दुलाराय बर' फरायसाया माखौ गथायनानै सारेन्डार जादों दिनै सोरबा सोंदोंना बे सिक्रेटैनो दङ बियो दिनै बारा खुला जायाखै जों सम बारनायजों लोगोसे बुजि मोनगासिनो दङ आरो फोरमायगासिनो दङ जों सैथोखौ बिटिआरनि एमअएसआव मोनसे बाथ्रा बिथांमोना लिरनानै लाबोदों बे जोंनि बिटिसि ओनसोलाव जेसेबांखिनि ग्रेजिं लेन्ड दङ जेसेबांखिनि फरेस्ट लेन्ड दङ जेसेबांखिनि गभर्नमेन्ट लेन्ड दङ बे गासै हाखौ आसाम सोरखारनो हरफिननाय जाबाय होननाय मोनसे दफा दङ नंगौना नङा आदा 7.2 बे क्लजखौ बिथांमोना लाबोदों आरो बेनो बिथांमोननि सारेन्डार फाइनेल एन्ड कमप्रेहेन्सिभ बेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि सारेन्डार अर्थात थोंजोङै गोरलै रावाव जुदि बुङोब्ला नोंथांनि हा हुखौ दिनै सोरखारनो होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा सारेन्डार जादों आसाम सोरखारनो सारेन्डार जादों बिथांमोना बिनि एग्जाम्पलखौ आं नोंथांमोननो होनो हास्थायदों जायफोरा दिनै 2G हा दङमोन नोंथांमोना साननानै नाय जायफोरा दिनै 100 हा दंमोन नोंथांमोना साननानै नाय नोंथांमोना दिनै बे 2G हा आरो 100 हानि खाजोना दिनै होनो मोनलिया होनो थांब्लाबो मौजादारा लालिया मानो लालिया बे हाया खारन नोंनि नंलिया मानो नंलिया 2020 मायथाइयाव जि बिटिआर सुक्ति बे सुक्तियाव नोंनि हाखौ नोंनियाव सोङा लाफानो बर' रायजो राजानियाव सोङा लाफानो दुलाराय बर' फरायसा आफाद एबा प्रमद बर'आ आसाम सोरखारनो फाननानै फैबाय बिथांमोननो गथायनानै होबाय बिनि थाखायनो दिनै बे हानि खाजोनाखौ लालिया नों जुदि खाजोना होनो मोनाबा बे हाया नोंनि नङा दिनै गोबां इउपिपिएल खामग्रा व्यक्तिफ्रा बेयाव गैया जानो हागौ बिथाङा मोनथिनाय नङा आं दहायबो बुंदों बिपिएफनि गोनजाखा नोंथांमोना फोरमाय आं जेरै उदालगुरिनिफ्राय फैनानै बेयाव नोंथांमोननियाव फोरमायफैदों मानो लायाखै खारन बे हाया जोंनि नंलिया दिनै सुक्तिनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा जोंनि हाखौबो फाननानै फैदों आलादा रायजोनि सिमांखौ दिनै फुल स्टप होनानै फैदों दिनै बेबायदि जेंनाफोरा दिनै जोंनि गेजेराव दङ आरो आसाम सोरखारालाय मानो जोंनि बे बिटिसिनि हाखौ अर्थात नोंथांमोननि हाखौ लानो लुबैखो बिनिबो खारन दङ का होननानै जायखौ बुङो सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट बेबायदि मोनसे आयेन फैदों भारतआव बिजेपिआ लाबोदों बे आयेनखौ आरो जेब्ला बे आयेना फैबाय जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बिथाङा बुंदों जे गुबुन हादोरसायाव गुबुन स्टेटआव मानि आसामाव बेखौ मानिगोन आंनो गिबिसिन इमप्लिमेन्ट खालामगोन होननानै बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों काखौ आंनियावनो जाग्रो होगोन होननानै हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों कायालाय मा जिनिस काया बेबायदि मोनसे आयेन भारतनि जे बांलादेशआव थानाय हिन्दु बेंगलिफोरखौ लाबोनो नागिरदों आफगानिस्तानाव थानाय हिन्दुफोरखौ लाबोनो नागिरदों बा पाकिस्तानाव थानाय हिन्दुफोरखौ लाबोनो नागिरदों बुहुमाव गुबुन गुबुन जायगायाव थानाय हिन्दुफोरखौ दिनै लाबोनो नागिरदों लाबोगोनबा हेमन्त बिश्व शर्मायाथ' लाबोगोन होनना बुंबाय काखौ मानिनाय माने गनायनाय माने लाबोगोन होननानै बुंबाय लाबोगोनबा बहा दोनगोन गुवाहाटीयाव दोननाय नङा दिल्लीयाव जायगा गैया जरहाटआव जायगा गैया दिसपुराव दिनै जायगा गैया माहा दोनगोन जोंनियाव दोनगोन आरो बेखौनो दिनै पलिसि लानानै सरकारा बै समावनो खायदा खालामनानै जोंनि हाखौ लाग्रोदों रायजोफोर बेयाव जुदि जोङो गोख्रोङै बिपिएफखौ जुदि लाबोनो हायाब्ला जोंहा गिनो गोनां समा फैदों रायजोफोर बिपिएफआ मालाबाबो हा
인시 मोनसेबो हगारबोआखै BPFनि सासननि समाव मालाबाबो रावबो बर' फिसाया न' सिफायनानै होजायाखैमोन जोंनि बर' बिबै आबै आबौमोना लोरबां देहाखौ लानानै गावनि देरायावनो गोजोन खुसि संसार जानो हादोंमोन बेवहाय जोङो मोजां राजनितिखौ लाबोनांगोन बेबायदि जेंनाया जोंनि गेजेराव फैदों हा हुनि जेंना धोरोम सिबिनायनि जेंना बायदिसिना जेंनाया जोंनि गेजेराव फैदों बेवहाय फैबाय थानाय 7 तारिखआव जोङो नांगोलनि सावगारियाव भट होनानै खाम्फा बरगयारि बिथांखौ जोङो दिल्लीयाव MP महरै दैथायहरनांगोन बेयाव बे आइपुवालि ओनसोलनि बर' रायजो राजाफोरा बाहागो लानांगोन बे MP इलेक्शना आथुवा कम्बल मोननायनि इलेक्शन नङा बे जाथि बासायनायनि मोनसे इलेक्शन दिनै जोङो बेखौ 10 बोसोर खोमाखाबाय बे क'क्राझार समस्तिनि रायजो राजाफोरा बे जोंनि थाखाय खाफाल हावरिया जाय व्यक्तिया दिनै डुप्लिकेट सार्टिफिकेट लानानै जोंनि MP सिटखौ 10 बोसोर सिख'नानै लाबाय आरो जों मोनथिबावदों दिनै भटार्स पेटार्नआव बे सरनिया कमिउनिटिया 7,000नि दिनै बारा जाया नंगौना नङा 7,000नि बारा नङै मोनसे कमिउनिटिनिफ्राय जाथिनिफ्राय दिनै जोंनि MP खौ सिख'नानै लाजाबाय जों बेसेबां लासिंसिं मानि थाखाय सिख'नानै लाजादों बिनिबो गुबै दायनिगिरिया प्रमोद बर' बिथां बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि जानानै रायजो नांगौ होननानै थगाय थसि बिथाङा आन्दोलन खालामफ्लाबोबाय थादोंमोन आरो जोंनि MP खौ खननै खोमानानै होबाय आरो जोङो 3rd टाइमनि थाखाय दिनै खोमाबावनो हालिया आरो जोङो गोसो गैया खारन जेंनाया बेसेबांबा गिदिर जों जुदि MP आव गोरों मानसि भइसआव गियानाव एक्सपिरियेन्सखौ नायनानै मावबोनायनि जारिमिनखौ नायनानै गोरों मानसिखौ जुदि जोङो दिल्लीयाव MP महरै दैथायहरनो हायाबा जों गाबनानै लानांगोन रायजोफोर सोरबाया दिनै UPPL खालामदों BPFनि सोरबा सोद्रोमाखौ गाज्रि मोननानै खालामनो हागौ मालाबा स्प्रे राननायाव मोनिनि थाखाय गाज्रि मोननानै UPPL खालामनो हागौ मालाबा कम्बल मोनसे मोनियाव गाज्रि मोननानै UPPL खालामनो हागौ नाथाय बे MP बिसायख'थिया दिनै आथुवा कम्बलनि नङा दिल्लीयाव जोंनि साननाय हनायखौ फोथायनांगौनि थाखाय बे MP इलेक्शना जोबथासालियाव थानाय दैदेनगिरिफोरखौ बरननांगौनि थाखाय बे MP इलेक्शना जुदि खाम्फा बरगयारिया थांनानै दिल्लीयाव जुदि NDP फोरा गनांगौ होननानै पार्लियामेन्टआव जुदि बुङोब्ला गाबोन समफोरनो गगोन खारन एग्जाम्पल बेबायदि गैया बुहुमाव जे सुक्ति खालामखांनायनि उनाव सोरबा सुक्तिकारिया जेलाव थानांनाय पृथिबियावनो बेबायदि एग्जाम्पल गैया दिनै जों मानो हायाखै एग्जाम्पल गैयि जाथाया जोंनि गेजेराव जादों थेवब्लाबो जों मानो बरननो हायाखै खारन जोंहा गावनि MP गैया बिनि फोरमाना जोंनाव दङ जों जेब्ला दिल्लीयाव थाङो भारतनि हम मिनिस्टार प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनो जों जेब्ला नाजायो जों लोगो मोना रायजोफोर जोंनि गोसोखां बिलाइखौ जोङो मोनसे पस्ट अफिसाव सोनाय बायदि जों मोनसे बाक्सुआव सोनानै गारबोनो गोनां जायो फरायनो फराया मोनथिया मानो जादों बियो खारन नब कुमार सरनियाया जोंनि MP जानानै दङ बिथाङा जोंखौ सहाय खालामा प्राइम मिनिस्टार हम मिनिस्टारनि एपइन्टमेन्ट बिथाङा होआ बेबायदि जेंनाफोरा जोंनाव दङ रायजोफोर आरो बेफोर बाथ्राफोरखौ लानानै नोंथांमोना UPPL जायफोरा खालामदों बिथांमोननि न'आव हाब रायजाबाबो हाब रायलाय खोन्था जोंनि हाया दिनै रैखाथि गैया जादों बे हा हुखौ बासायनांगौनि थाखाय जोंनि थानसालि जोंनि गिर्जाखौ दिनै बासायनांगौनि थाखाय जोङो BPFनि केन्डिडेट खाम्फा बरगयारिखौ दिल्लीयाव हरथारनांगोन होननानै नोंथांमोनाबो बुजाय अब्ला निस्सय बुजिगोन सोर बिसोरलाय नोंथांमोननि गामिनिनो बे आइपुवालिनिनो हयथ' न'खरब्रै न'खरबा बा 10टा 20टा न'खरा दिनै थानो हागौ बिसोरलाय सोर बे आइपुवालि गामिनिनो समाजनिनो सासे व्यक्ति नोंथांमोना मोनसे थानसालियावनो हाबग्रा व्यक्ति नोंथांमोना थैनायनि उनावबो मोनसे गोथै हाखरावनो फबजानांगौनि समाजनिफ्राय नोंथांमोना बेवहाय नोंथांमोना खावलाय बिथांमोना गुबुन नङा जोंनि हारिनि जेंना NDPनि समयसा गासैखौ फोजोबनांगौनि थाखाय खाम्फा बरगयारि बिथांखौ MP महरै दैथायहरनांगौ होननानै नोंथांमोनाबो बुजाय आं जेरै उदालगुरिनिफ्राय फैनानै नोंथांमोननो सावरायफैदों जिखिनि बाथ्राफोरखौ बुंबाय आं हानायमानि नोंथांमोननो फोरमायबाय जुदि आरो माबा मोनसे थाबावनाय बायदि मोनोब्ला आङो सिखारनानै उनाव बुंफाफिनगोन थेवब्लाबो आङो बे समाव आंनि बे बुंनायखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय होननानै फोसावनाय जाबाय गोजोन्थों